हाय लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे शायरी भिडिअ लानानै फैदों। शायरीखौ लिरदों बिथां बिक्रम बर', डिस्ट्रिक्ट बरपेटा, भिलेज दुरामारी। दानिया फैदो बिथां अननाय शायरीखौ दान्दिसे सम खोनासंलांदिनि। ओइ सना, नों बै समनि समाय लानायखौ बावबाय नामा सना? नोंनोथ' बुंदोंमोन नोंनि अनगा गुबुनखौ नोंनि गोरबोआव जायगा होनो हाया होनना। नाथाय दिनै नों सोलायलांबाय, गुबुननि अननायाव आंखौ बावगारलांबाय। बुजियासै नों आंनि अननायखौ। आंथ' नोंनो दंनायमानि गथायबोदोंमोन गासै अननायखौ। थेवबो आं सानो सना, नों आंनो अननाय होफिनगोन। नेना थागोन सना नोंखौनो जिउ जोबजासिम। नोंनिसिम बेनो आंनि फोरमायनाय सना।